मानसि बुथारलायनो हानाय जाबाय नोङो सिखारा सिखायमा एसेबां गोहो नोङो फै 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 जाला नोगो सिखायमा जाला एसेबां गोहो नोङो हिजरा सासेयानो मानसि बुथारलायनो हानाय जाबाय मा बुंलाबायदों दाखालि नोंसोरजों बुजायनाया देहाया मोजाङानो जायाखै आं बोरै आरो मानसि बुथारनो सिखाला थगाय सुला नोगो सिखायमा बाथ्राया जुदि सैथो ओंखारमारोब्ला नोंनि फिसाखौ सनाय खालामगोन आं सिखारदो फिसा सिखारदो मा जालाबायो नोंसोरलाय जोंनि सोलेरा गंसे मेसिन बायदि गंसे मेसिनखौ जेरै गोलाव सम जोरहोनो थाखाय गोबां जोथोन लानांगौ थिग बेबायदिनो जोंनि सोलेरखौ राफोद खालामनो थाखाय